बे माइक्र'फन दैनो मोननाय समावनो कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थादोंब्ला गोसोथोलायनाया बेसे गोबाव थानो दा बेनिखायनो फरायनाय लिरनायखौ गारनानै जों गोसोथोलायनायाव बेस्थ' थाया मा होनोमोनथाय हाय लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय दिनैहाय जोंना क'क्राझाराव प्रग्राम दं ओमफ्रायो जों बेयावनो थांनांगौ जाबाय नै रेडि खालामगासिनो दं देलायदों लावसिन गाज्रिखौनो जाया प्रग्रामनि थाखाय रेडि नै दिनै थांनो ओंखारबाय जोंहालाय नै लिसुखौनो देग्लाय गद जानाय जायाखै प्रग्रामाव थांगासिनो क'क्राझार मोनफैबाय जों नै बेयावनो जागोन प्रग्रामा जोंना दा पेसेन्टनियावसो नांगौ नैबे सायावनो दोनजायोलै सायाव फैबाय जोंहा नै मायथाइनिफ्राय गनायजानाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बेखौ आजावनो हानाय आरो बेखौ मान बावनाय हाबाफारिया खामानिखौहाय जोङो सावरायहरदों दा बे समाव जोंनि गेजेराव मोनसे गेदेरफ्राव जोंनिनो बिनानाव सासे राफोद हारिमु सिबिग्रा चक्रधर नार्जारी सारनि मोसानो थाखाय रेडि जाबाय जोङो नै रेडि दायो जोङो मोसानो थाखाय रेडि जाबाय मिटिङा जागायबाय गोजोननाय थाबाय जोंनि बर'नि गाजावनि थाखाय आरो बिथांखौ बे समावहाय जे गावनि देंखो होनो थाखाय आं खावलायबाय खावलायबाय आरो गांसे आरो जों बरायनो खावलायबाय सानैसिम गोजोननाय जासिबाय जोङो दिन्थिनाय मोनसे मुथासे बिबार बेजोंनो थांनायफोरखौ बरायबाय लोगोफोरनो खालामबाय थादों आरो बेनि उनाव ट्रेनाव थांनाय फंबाय बिनानावमोनखौ बरायबायानो लोगोफोरनो गासै नम्बर 544 90.66 जौखोन्दो मोननानै थानो हादों 2023 मायथाइयावहाय क'क्राझार जिल्लानि सिङाव गासै जोंना प्रेक्टिकेल आदाया नै मेथाइखौनो नागिरबाय दायो खनसिगोनानो ओंखायनो आं दोंसे मेथाइ रंजानायजों रोजाबसै मेथाइआथ' गोसोथोलायनाय अनलायनायनि बांसिन जायो दा गोसोखौल' होजोबनाङा बयबो मानसि जानांगौ थाखानि हाबाखौ लाथारनांगोन ना न'खर खांनांगोन बिमा बिफाखौ नायनांगोन
Bayangkan gosoku Dalamnya si bensin Aku dah si bensin Red Tiger si bensin Pas kalah building di Kuchara Bayangkan gosoku Bayangkan gosoku थांबाय लोगोफोर जा गरम जाबाय ड्रेस चेन्ज खालामबाय मोसानोसै बाहाय केसेटनि मागोन मोसागोन लोगो देलायनि बियो मोसाखांबाय दायो मोननै जाबाय बागुरुम्बा मोनसे ओमफ्राय केसेटनि मोनसे मोसाखांबाय मिथिं जागासिनो दं मिथिं जादों जागासिनो दाबो जोबा हाजोब्बाय नै ओंखाम सोरजिगिरिया दा खालामथों बायसान्स जुदि जाखांबायोब्ला आंनिसिम माबाफोर फन नाम्बारफोर नांगौबा आंनिफ्राय लानो हागोन एसे उनाव दायो जोङो मोसाखांनानै ओंखाम जानो नेदों आरोना एसे बुरजा ओंखाम जाग्रा भर्ति जानानै दंखायो ओंखायनो सिथारनो दोनसै आं ओंखाम उखैबायनानै मोसानाया ओंखाम उखैनानै टेस्टआबो फुंनिफ्रायनो जेबो मोनजायाखै आपेल मोनजादों आंगुर मोनजादों खाजु मोनजादों लोगोफोर दायो एबा ओंखाम बाव संदों आरो ओंख्रिखौ एबार जागोन ओंखाम जागोरसै फैबाय जोङो दायो लोगोफोर दायो न'आव थांफिनसिगोन नै बिब'आ जोंना ओरैबायदि जादों मा मोजां ना खर' जादों ना मोदोम जादों ना लान्जाय जादों गासिबो जादों जानायावनो बिराद जादों, बिराद जोबनायनि जादों। जोंनो लास्ट जोंनो लास्ट थाङो थ' लोगोफोर दाख्लै बावैसो आं शुटिंनि मोनसे ब्लग होदोंमोन दा बे आंना एलबामा ओंखारबाय मैया बेलासियाव दायो नायबानो जाबाय लोगोफोर एसपि फिल्म प्रडाक्सनाव ओमफ्राय आं डिसक्रिपसन लिंकआवबो होना होगोन दा नायनो दाबाव ओमफ्राय लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दायो न'आव थांफिनसिगोन लोगोफोर जाखांना फैबाय नालाय सा दा दिनैनि ब्लगा बेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय साबस्क्राइब खालामना बिनानावनि चेनेल